Siapa malah ini kecil kubide malah ini kecil kubide makai lo beta tuh sona mampu lo beta tuh Oi. Hello friends, welcome back to my channel. So logoफोर दिनै जों ना गुरनो थांनो नागिरदों सासे लायजों गासिबो दख'ना गानखाजोबबाय दा आरो सोरबा बुंलायगोन आरो ना आयु ना गुरनो थांनायानो देलायना आंल'सो देलायदो दे लोगोफोर बिसोर गासिबो सिम्पोल गोजा आइ थांगोन आं थांगोन मेघा थांगोन रितु थांगोन सासे थांग्रोबाय आइ बिमार' लोगोफोर जों दा थांगासिनो जोंहानि न'निफ्राय 2 किल'मिटार गोजानाव जों ना गुरनो थांगोन आरो आइ दङ आं रितु आंनि बिनानाव बारा आंनि बिमा गोनदासो नुयो सासेखौथ' आरो बापरे बाप बिमानिसो बिमा नुखायो ओइलाय गोसोम जाजानो गिदो जों साथालायखाय गरमाव माइ गायनो थांनायनि मजायानो आलादाखा केमेरायावसो गुफुर नुयो जोंखो रियेलाव निग्र'आबो हाखाया जोंखो नै लोगोफोर जों सफैहांबाय स' जों बिनि गाहायावनो गुरगोन आरोना ओमफ्राय ने रेल गाहाय बैथिंजाय गाहायाव गुरगोन आरो दै दङ आरो स' बे जोंनि रौता रेल लाइन दा जों सफैबाय आयौ सान्दुंदो मेगनखौनो नायनो हायाखै लोगो Oh no ओइलाय दुब्लिफोरावनो गुरगोन जोङो मेघा मोनदो ओइ मोसौ सौनाङाहाय आंखौ आं गोजागोन आयु ओमफ्राय बे दब्लासेया बिराद फानसाखौ गोनजा जायो आरोना लोगोफोरनि बे जों दा फार्स्ट गुरनाया ओमफ्राय बेखिनियाव फानसाखौ बाजानो गिनानैनो गुरा आरोना आंथ' तामाम गिखायो लोगोफोर माय गड आं बहुत गियो फानसाखौ Oi
ओमफ्राय नाखौनो मोनाखै लोगोफोर जों गुरनो फैनाय इमान सान्दुं गोसायाव ओमफ्राय जों दा माखौ खोन्थिगोन रितु मा गुरग्राया नै जालांगुरा बरिया kak ayo zigulur जायोना खम मा बुस्थु हालो हानजाखौ हाय आगे सोना टें टें ना टें बा गांजेमा आरो गांजेमा मोनलायलायो थगायदो सालाया थगायदो नै ए गावरेमा गांजेमाना जि खारबोदों आङो सालाया सादो आयै गंसे साथो थोआखै गंनै हर सादा गंसे थोआखै गंनै बेखौनो एव जाय थांदो दिनै नाबो मोनला रितु ओइ र वाव वाव एल'नाय माने एल'नाय वाव लोगोफोर वाव दोमैया दा मोजां मोजांखा वाव लोगोफोर वाव लोगोफोर वाव लिपु गदिने दखना अनलाइन गाननायखौ मोजां नुदों वाव लोगोफोर वाव what a beautiful weather wow मेगा नों टाटा मानो मोनने लादो मानो टाटा मोनने लादो नोङो जस्ट फानि खालामबाय दे लोगोफोर गाज्रि दामोन आरो नाखौनो मोनासै इफा जों मोनगोन होननानै आं बुंखादोंमोन इफा साफा साफा देलायना फैखादों नायानो गिना खारजोबखागोन बेनो सानखादोंमोन आङो हनै सानैया साथाला जगासिनो फैदो थांसै फैदो जास्ट फान लोगोफोर गाज्रि दामोन दे हामाखा मालायनि खिजुरखौ जि खुबैदो मालायनि खिजुरखौ जि खुबैदो Hoy deh, dari tuh lagau, lagau. Experience lah nunggu bra.
खैजन थांनायमोन जोङो 1 2 3 4 5 जन थांदोंमोन ओमफ्राय बाथोन जागासिल' मोनदो लोगोफोर गरमदो थैबायसो ओरैनोसो थांफ्लांबाय जों ना बालारि मोनगोन ना थांदोंमोन गैया मादि जाजोबखो मास ओमफ्राय जों मेंना फैबाय ओमफ्राय दंफां सायाव जनानै जों दा थाइजौ जानोसै नालाय जा बिउटिफुल नुखादो थाइजौखौ स' लोगोफोर जों दा जानोसै थाइजौ खाजिखौ जाबाय दे टें टें जागोन लुगैथ'ना केमेरा मेना जों जाबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय नाखौथ' बेसेबां मोनखो नुखाबायानोसै जमा दा बाथोन देनानै जानोसै जों फैनानै मेंनानै बे दंफां सायावनो जफैबाय थाबाय ड्रेसबो सोलायखायासै मिथिबायना आं एम्फौ गावज्रुमानो मोनदो बे गांजेमाना थगायदों आंखौ ओमफ्राय गांजेमा मासे मोनबोनायबाबो जागौमोन ने गांजेमाया बिराद गोथाव जायो माबाया मोनामनाया स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै लोगोफोर आंना भिउआनो फैथारा नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय दे अननानै नोंथांमोना मोनसे शेयार खालामबानो गोसोआनो एकदम बार सुग्लायनाय मोनलायलायो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै बाय बाय रेटु बाय बाय बुंहरब्रा जाना बाय बाय